खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बाक्सानि रुपहियाव गेदेमा उत्तम चन्द्र खेरखातारिनि जिउ आरो मावथायनि सायाव सावराय जथुम खुंदों। लामा जाब्रबथायाव 10 सुबुंफोरा गोब्राब जखम। सानै बांलादेशी नोगोरारिखौ ग्रेप्टार खालामदों। गंसे नखरनिफ्राय गासै 40 केजि गांजा जब्द खालामदों। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों। त्रिपुरानि दैबानाखौ होबथानो मिरु सोरखारनिफ्राय 40 कौटि रांनि रिलिफ फान्ड। गसाइगावआव मुगैथाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय। तेजपुर पुलिसा सासे आथोनारि गाज्रि आखुनि दायनिगिरिनि सायाव गुलि गावदों। आसामनि धिंआव सासे उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायनि सासे दायनिगिरिया फुख्रियाव गबना जिउ गोमादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि रुपहि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आबौ खबाम राजा उत्तम चन्द्र खेरखातारिनि फोथायफुंजिनि बानजायनायाव साहित्य अकादेमीजों लोगोसे बाथोन थुनलाइयारि गौथुम आरो आबौ खबाम राजा उत्तम चन्द्र खेरखातारिनि जिउ आरो मावथायनि सायाव सावराय जथुम खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो केत्रबासी नाय कलकातानिफ्राय फैनाय साहित्य अकादेमीनि मावख'गिरि बिथांनि बराय बिबुंथिनि गेजेरजों बे हाबाफारिया जागायो। बिथांनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङा हाबाफारि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होलाङो आरो जयश्री बर' सोद्रोमा बर' सुबुरुन आफाद साहित्य अकादेमीनि बिथाङा साहित्य अकादेमीखौ गुबुन गुबुन जायगायाव एबा गामि गफाफोरावबो थांनानै थुनलाइयारि हाबाफारि खुंहैनाय जायो आरो दिनै बाक्सानि रुपहियाव गेदेमा थुनलाइगिरि धोरोमगिरि हारिमुगिरि उत्तम चन्द्र खेरखातारिनि जिउ आरो मावथायनि सायाव सावराय जथुम लाफानानै थुनलाइयारि हाबाफारि खुंफुंनायनि सोमोन्दै गुवारै बिबुंथि होयो आरो लोगोनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारीनि मेल सामलायनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे जिउ आरो मावथायनि सायाव सावराय जथुम आरो थुनलाइयारि हाबाफारिया फारियै 3 खोन्दोआव जालाङो। अदेबानि गिबियाव आबौ खबाम राजा उत्तम चन्द्र खेरखातारिनि मावमोनथायनि सायाव सावराय जथुम आरो गुबुन मोननैया थुनलाइयारि हाबाफारि एबा खन्थाइ रायथाइ बायदि फरायथिनायनि गेजेरजों जालाङो। गवालपारा जिल्लानि रंजुली टाउनाव सनिबारखालि गंसे गोख्रोङै खारबोनाय बासआ हरखाबै गंसे क्रेंजों सौग्रावनायाव गासै 10 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गवालपारानिफ्राय गुवाहाटीसिम हान्थामेला खालामग्रा गंसे बास गारिया 17 नं राजा लामायाव गोख्रैथि सालायनायनि जाहोनाव ड्राइभारा गारिखौ सामलायनो हास्लाबैयाव गंसे वेगनार गारिखौ सौख्रांनायनि उनाव आरोबाव लामा सेराव थाद'नाय गंसे क्रेंखौ सौग्रावहैदोंमोन, जायनि जाहोनाव फोरसा-फोरसि जाना बास आरो क्रेंआ साखाथिनि दुब्लि बारियाव गब्र'हैदोंमोन। बेबायदि गिख्रंथाव जाब्रबथायनि जाहोनाव खमैबो 10-12 सुबुंफोरनि मोखां आरो खर'आव बांसिनै जोखोम जादों होननानै बासनि दावबायारिफोरा फोरमायथिनानै होनाय जादों। बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हासिनाया गावनि मासिखौ नागारनायनि उननि समनिफ्रायनो दासिमहालागैबो गोबां दुंहाव थासारिया सोमजिनायनि जाहोनाव बांलादेशनि गोबां नोगोरारिफोरा आसामाव गनायथि गैयालासे हाबखुमा फैनो नाजानायनि असिलायैनो आसाम पुलिसा शुक्रबार मोनानि समाव बदरपुर रेलवे स्टेशनाव 2 बांलादेशी नोगोरारिफोरखौ ग्रेप्टार खालामनाय जादों। ग्रेप्टार खालामनाय 2 सुबुंनि सासेखौ मडेलगंज पुलिस थाना ओनसोलनि 32 बोसोर बैसोनि मासूम खान आरो सासेखौ डाक्कानि थागिबि 15 बोसोर बैसोनि सोनिया आख्तार होननानै सिनायथिनाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसोर 2खौबो बांलादेश माधवपुरनिफ्राय आगरतला लामाजों भारताव हाबफैना बेंगालर फारसे थांनो नागिरनायाव
पुलिसा ग्रेप्तार खालामनो मोन्दोंमोन होननानै फोरमायथिदों। बबेखानि बिसोर सानैखौ पुलिसनि आवथायाव लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो BSFआ बिसोरखौ थांनाय मोनायाव बांलादेशनि फारसे बारहोहरफिननाय जायो। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मरिगाव जिल्लायाव पुलिसा शुक्रबारखालि सासे सुबुंनि न'निफ्राय गासै 40 केजि गान्जाजों लोगोसे 1 लाख रांनिबो बांसिन रां जब्द खालामनो मोननाय जादों। सोर संदाननायनि गेजेरजों फुरागाव पुलिस थानानि OC हेमन्त बरगहायनि दैदेननायनि गेजेरजों मरिगाव सान्दुबा ओनसोलनि बनमुरि गामियाव थानाय जीवन बिश्वास मुंनि सासे सुबुंनि न'आव गोख्रोङै सिग्रोमनायनि जाहोनाव बेफोर बेसादफोरखौ मोनदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो उदांस्रि सानखालि नलबारि जिल्लायावबो SP मावख'नि साखाथियाव गोख्रोङै सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामनाय जादोंमोन। बबेखानि गान्जा फालांगि खालामग्रा गारिनि ड्राइभारा खाबु लानानै खारदों। लोगोसे जब्द खालामनो मोननाय गान्जाखौ सोरखारि मावफारियाफोरा गासै 90 केजिसो जागौमोन होननानैबो फोरमायथिनाय जादोंमोन। रैखाथि हान्जाया मणिपुर रायजोनि हाजो आरो जौयेन ओनसोलाव थानाय जिल्लाफोरनि फायरिं रेन्जफोराव गोख्रोङै सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ बोखांनो मोननाय जादों। गुबैयै बेफोर हाथियारफोरखौ काकसिं जिल्लानि वांजिं कुनु ओनसोलनिफ्राय बोखांनो मोन्दोंमोन। मणिपुर पुलिसा टुइटारनि गेजेरजों फोरमायदों दि रैखाथि हान्जाया हाजो आरो जौयेन जिल्लानि फायरिं ओनसोलफोराव गोख्रोङै अपारेशन खालामनायाव मेगजिनजों लोगोसे गंसे इनचार्ज राइफल, काली मेगजिनजों लोगोसे गंसे 9mm पिस्टल, गंनै रिंजों लोगोसे टर्बा HE-36 ग्रेनेड, गर 23 गोथां गुलि, गंसे हेलमेट, गंसे डेटोनेटर, गांसे BB वेस्ट आरो गर 15 काली टटा बायदि गोबां हाथियारफोरखौ मोननाय जादोंमोन। आथिखालाव सोलिफुबाय थानाय त्रिपुरानि दैबानाजों जुजिनो थाखाय मिरु सोरखारा 40 कौटि रांनि रिलिफ फान्ड होनो फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ 40 कौटि रांखौ सोरखारि रिलिफ फान्डआव हरनो गनायथि होदों। मख'नो गोनांदि सा त्रिपुरा, सोनाब त्रिपुरा आरो खोला त्रिपुरा मोनथामबो जिल्लायाव दैबानाया जोबोरैनो गाज्रि गोहोम खोख्लैदोंमोन, जायनि जाहोनाव त्रिपुरा सोरखारा गासैबो फरायसालिफोरखौ बन्द खालामनो गोनां जादोंमोन। रायजोनि SDRFनि अनगायैबो मिरुनि मोन 11 हानजा NDRF जवान, आर्मिनि मोनथाम हानजा, एयारफर्सनि गं 4 हेलिकप्टार बाहायनानै 65,000 सुबुंखौ गासै मोन 450 रिलिफ केम्पआव थाहोनो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि नगावनि धिं जाथायनि उनाव बे खेबाव गसाइगावआव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीविल पुलिस आउटपस्टनि सिङाव थांनाय मोनायाव हानजासे लाइमोन सेंग्राफ्रा गंसे एल्ट' आरो गंसे बलेर' गारियाव दैखांना लांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सानै उन्दै हिन्जावसाफोरनि गेजेराव सासेनि थासारिया जोबोरैनो खैफोद गोनां थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। सासे सुबुंखौ गसाइगाव RNB सिभिल देहा फाहामसालिनिफ्राय क'क्राझाराव दैथायहरनाय जायो। जिनाहारि जाथायजों लोब्बा थानाय साथाम दायनिगिरि सुबुंफोरखौ पुलिसा खाबाय। हमजानाय लंपटफोरा फारियै जयपुरनि जामाल खान 21 बोसोर, शेख आब्दुल्ला 21 बोसोर आरो नुर आलम होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै गसाइगावआव दुंहाव थासारिजों लोगोसे दावराव दावसि थासारि सोमजियो। तेजपुर पुलिसा सासे आथोनारि गाज्रि आखुनि दायनिगिरिनि सायाव गुलि गावदों। मख'नो गोनांदि तेजपुर पुलिसा दायनिगिरि दुथां मिराज आलीनि बेरेखायै मोनाबिलियाव थाबायनो थांनाय सासे आइजोनि मान सन्मानखौ गाज्रि खालामनायनि अजद मोनदोंमोन। बे अजद बायदियै पुलिसा दायनिगिरि आलीखौ नागिरनो जागायदोंमोन। मोनसे सार्च फुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव मोनसे पुलिसनि हानजाया आलीखौ हमनो थांदोंमोन। बबेखानि मिराज आलीया हमजानायनिफ्राय बारग'नो थाखाय खारखोमानानै दंमोन। रिपर्ट बायदिब्ला जेब्ला दायनिगिरि मिराज आलीखौ हमनो थाखाय मोनसे अपारेशन सोलिदोंमोन, बे समावनो दायनिगिरि मिराज आलीया पुलिसनिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव गुलि गावनो गोनां जायो आरो
आथोनारि गाज्रि आखुनि दायनिगिरिया बे गुलि गावनायाव जोखोम जानो गोनां जायो। थांनाय बृहस्पतिबारखालि धिंआव 10 थाखोनि सासे फरायसुलिखौ माखासे दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामनानै लामा सेरनि हाग्रायाव गालांदोंमोन। बे जाथायखौ लानानै रायजोनाङै खुद्रिसारनाय आरो दुंहाव थासारि सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो बे जाथायनि बागै नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ सानै सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो हादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बिसोरनि गेजेराव सासे तफाजुल इस्लामा पुलिस जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन आरो मोनसे फुख्रियाव गोग्लैदोंमोन। बबेखानि बे जाथायाव दायनिगिरि दुथांखौ बासायनो हायाखैमोन, जाउनाव पुलिसआ सनिबारखालि मोनसे जायगानि फुख्रिनि दै बाहागोनिफ्राय गोथै सहखौ बोखांनो हादोंमोन होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि बागै नगावनि एसपि स्वप्ननील देखाया फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां दायनिगिरिखौ जाथाय जानाय जायगायाव जेब्ला नायबिजिरनो लांदोंमोन बे समावनो खारखोमानानै मोनसे फुख्रियाव गोग्लैदोंमोन। बेनि उनाव पुलिस हानजाया गोख्रोङैनो ओनसोलखौ बेंखनदोंमोन आरो एसडीआरएफ टीमखौ लेंहरनाय जादोंमोन। बबेखानि माखासे समनि उनाव गोथै सहखौ बोखांनो हादोंमोन होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।